थांनानै जोंखौहाय जबरजस्ति बे बेनारखौ सावहोदों। साइडआव दंमोन बेनारा, अब्लाबो बिसोर लाबो लाबो सावनि होननायखाय जोंबो मिथिस्लाबनो हायियाव सावबाय आरो। बेनो खोथाया, बिपिएफनि बै डिजिटेल बड'लेण्ड इउटुबारनिफ्राय सावहोदों आरो। सोर सोर थिनदों ओरैनो? ओरैनो बिसोरनि मानसिफोर गोजा, आं मानसिफोरखौ सिनाया आरो, आं गोजाननि नालाय। थांनानै मा मा बुंहैया नोंसोर? थांनानै बिदिनो बुंदों। मा मा बुङा बिसोर? बुंनायफोरखौ बारा गोसोआव गैला। मा मा बुंनानै सावहोआ नोंसोरखौ? जिखुनु सावहोदों, लाबो लाबो साव होननानै सावहोदों आरो। बे बेनारा बावनो दंखायोमोन ना बबेनिफ्राय बारलांनाय? बे साइडआव दंमोन, जिखुनु। सोंनायमोन ना ओरैनो? गोलैनायमोन। ओमफ्राय न'खौ सावनायखौ सोरबा थिनदोंमोन नामा? थिनाखै रावबो। नटिस मोनदोंमोन नामा? नटिस मोनाखै। एभिक्सननि नटिस मोनदों? नटिस मोनाखै। मोनाखैना? ओहो। माने बेखौ जोङो खोनानो मोनदों, जास्ट प्रटेकसननि थाखायसो खालामदोंमोन होनना बुंदों, नटिस गैया। औ। बिदि होननासो जोङो खोनादोंमोन। दा नोंसोरो जोंखौ एभिक्सन खालामदों होननानै मोनसे हाग्रा ओनसोलाव थानानै नोंसोरो खुद्रिसारनायखौ नुनो मोनदों बा नुदों, माखासे गभर्नमेन्टनि माखासे अनसाय बिथांखि माबा मोनसे बिदि बेनारखौ सावनायखौ नुनो मोनदों। आरो सोर मार बे थुनलायग्राया नोंसोरखौ थुग्राया? बेयो डिजिटेल बड'लेण्डनिफ्राय फैदों, बिपिएफनि मानसिफोर। बिपिएफनि मानसिफोर? औ। सोंहरदो आंनाव एसे। थांनाय बावैसो साननै सिगांहाय जोङो नोंथांमोननि गामियावहाय माखासे न' सावनाय, ओमफ्रायहाय बेनार, गभर्नमेन्टनि बेनार सावनाय जों बेखौ नुनो मोनदों। दा बेफोरो माखासे जाथाया सोरनिबा थुनज्लायनायाव जादोंमोन नामा? नंगौ सार, बियो माखासे माने बिरुधि दलनि थुनजलायनायावहाय बे जाथाया जानानै थांदों, सैथो। बेवहाय जेब्ला डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा जोंनि बे जायगानि न' बांफोरखौ सिफायनानै थांदों, थांनाय लोगो लोगोनो बिथांमोना हयथ' बे जायगायाव बिथांमोना अलरेडि दंफैखासैमोन खोमा, बेनिखायनो बिसोरो ओंखारलांनाय लोगो लोगो बिसोरो बे जायगायाव हाबफैदों। ओमफ्राय हाबनाय लोगो लोगो जोंनि, आं मिथिनाय बायदिब्ला जोंनि रायजो राजाफोरखौ बुथुमनानै नै ओरै खालाम, ओरै बुं, ओरै खालाम, नै बेनारफोर मा होनो फेरेंगा सारनि बिरुधि बुं, प्रमद सारनि बिरुधि बुं, इउपिपिएलनि बिरुधि बाथ्रा बुं, बिसोरखौ दोननो नाङा, बिसोरखौ होखारनांगौ, बिसोरखौ जेरैब्लाबो जोङो मा होनो होखारनांगौ आरो बिसोरखौ माने फेजेननांगौ होननानै बिथांमोना जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङावहाय गोबां बुंथावै बाथ्राफोरखौ बुंनानै एखेबारे थुलुंगानाय होनानै मावथावै खामानिफोरखौ मावहोनाय जाथाया बिथांमोननि खामानि। बिथांमोना गावसोरनो जोंनि रायजो राजाफ्रा खोन्थादों, बिथांमोनखौ जोंखौहाय माने हाग्रामा सारानो जोंखौ थिनहरदों होननानै। दा बै जाथाया जाखांनायनि उनाव नोंथांमोना पाब्लिक हिसाबै माबायदि एफेक्टआव गोग्लैदों? जोङो बे जाथायनि उनाव जोङो गोबां दुखु खस्थ' भुगिनांदों। जोंहा माखासे थानाय न' बांफ्रा सिलिंखार जालांदों, बारा बर्थन सिलिंखार जादों, जानाय लोंनाय गैया जादों। दा जोङो बेबादि अबस्थायाव जोङो भुगिनांनानै दङ। मा लुबैयो दा? दा बेनिखायनो जोङो आङो रायजोनि जानानै आङो सारमोननिसिम आर'ज गाबदों, खावलायदों, निमाहा मोननो बिदों। जोङो मिथिस्लाबै हायै मानसिफोरनि माखासे बिरुधि दलनि थुन जलायनायाव, फाव फान्दायनायाव जोंनि रायजो राजाफ्रा जेखौ मावथावामोन बेखौ मावनानै थांबाय, जेखौ खालामथावामोन बेखौ खालामबाय, जि बाथ्राफोरखौ बुंथावामोन बे बाथ्राफोरखौ बुंनानै सारमोनखौ रुलिं गभर्नमेन्टनि मानसिफोरखौ दुखु होबाय, मा होनो दुखु होबाय, मान गैयै अपमान खालामबाय। बे हिसाबै आङो रायजो राजानि जानानै सारमोननियाव निमाहा बियो जे जोंनि मिथिस्लाब हायै भुल मावनायखौ, गोरोन्थिखौ जाहाथे निमाहा होयो आरो जोंखौ मा होनो गावनिनो रायजोनि मानसि होननानै जाहाथे जोंखौ बजबनानै लायो। जोङो बेखौनो सारनिसिम खावलायनो, निमाहा बिनो होननानै आङो जोंनि माने हालामाव थानाय रायजो राजाफोरखौ लानानै फैदों। जिहेतु बे ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा गोबां गोरिब सुबुंनि। नंगौ सार। बेबायदि माखासे गाज्रि गाज्रि थुनज्लायग्रा सुबुंफोरखौ बे गोरिब सुबुंफोरनिफ्राय गोजानाव थानाय नोंथाङा मा हुमखि, मा खावलायो? जोङो जि जायगायाव दङ जोङो साफ्रोमबो जोङो दुखि गोरिब मानसिफोर, जोङो गैजाया, हा हु गैजाया, जोङो आर्थिक अबस्थायाव जोङो जोबोद दुरबल। बेनिखायनो जोंखौ जोंनि बे हालामाव रायजो जानायाव जोंखौ हेंथा होफैबाय थानाय बे मानसिफोरखौ जोंनिफ्राय जानगाराव थाजानो जों लुबैयो आरो। दा फैबाय थानाय समावहाय नोंथांमोना गभर्नमेन्टनि माबायदि सलुसनखौ लुबैदों? जोङो फैबाय थानाय समाव दानिफ्राय लानानै जोङो जोंनि जिथु दानि रुलिं गभर्नमेन्टनि मावनाय दांनाय गासैबो आसार खान्थिफोरखौ जोङो माने जोंनि नोजोराव जोङो जोबोद मोजां मोनदों आरो बेनिखायनो जोङो जोंनि रुलिं गभर्नमेन्टखौ हेफाजाब होनो आरो जेब्लाबो सैथो लामाजों आवगायलांनायाव जोङो मदद होनो होननानै जोङो आवगायबोदों सार। बे जायनाखि नोंथांमोनखौ थुनलायग्रा बा सावनो थोनग्रा बिसोरखौ सिनायो नामा, मोनथियो नामा नामफोर? नामफोरखौथ' आं मिथिया, मा होनदोंमोनलाय, बोरै होनदोंमोनलाय खोन्थालाय? डिजिटेल बड'लेण्ड निउस रादाबनि मानसिफोर आरो बिसोरो एक्सुवेलि माने बिसोर बिपिएफनि मानसिखा आरो बिपिएफनि मानसि बिसोरो। साबेसे थाङामोन बिसोरो? बिसोरो साबासो दंमोन नामालै, साबासो दङमोन दां, 7 6 जनसो दङमोन बिसोरो। जेब्ला जाथाया जानानै थांखाङो अब्लासो आं बे जायगायाव सफैदों। ओमफ्राय आङो बे जाथायखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों आरो आङो बे जाथायखौ नुनानै आङो दुखुजोंनो सिन्था खालामदों आरो खाफाल हमनानै आं माने गाबनो गोनां जादों। इउटुबारफोर थांनायनि खोथाखौ मिथिनो मोनदों, सोर सोर इउटुबारफोरा थाङामोन नोंथांमोननि बै जायगायाव? इउटुबारफोरनि नामखौथ' आं दा बुंनो हालिया आरो बुंनो आंथ' मोनथिजोबा, माने इउटुबारफोरनि नामा मा मामोन आं बेखौथ' दा बुंनो मोनथिजोबला।